Hello everyone, good morning. बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। दिनै समबार आरो बिमा सरासतिनि फुजा लोगोफोर जों दा बिमा फिसा सानैजों फुजा होखांबाय। होखांनाय लोगो लोगो ब्लग भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिसालाया स्कुलाव थांदों। स्कुलाव फुजा खालामहैबाय आरोना लोगोफोर। जिहेतु बियो स्कुलाव सरासति फुजा होनायखौनो नुवाखै लोगोफोर नै एबारसो नुसिगोन आरोना ओमफ्राय दा जोङो बिमा फिसा सानैजों थुमथाम फुजा होखांबाय मोजाङै मोजां ओमफ्राय बिफाया ओरै डिउटि होगासिनो मिस्ट्रिफोराबो खामानि मावगासिनो नालाय लोगोफोर ओमफ्राय जों एसे फिल्डआव थांनो बेखायनो फिल्डआव थांनो आरोना लोगोफोर फिसाजोआ एसे बुंदों बाहेरायाव थांनो थौ होननानैहाय थ' नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिल्लिया सिखारबाय एकदम दिनै मोनायाव आयौ गाबबाय थादों ओरै फैलाय नों ओरै फै ओरै फै मामि दिनै मानि फुजा बिमा सरासतिनि फुजा ने मामा ओमफ्राय नोङो खुलुमनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना खुलुमनानै एकदम फुङावनो दै गुदुंजों थुखैदों आरोना थुखैबाय फिसाजोखौ रेडि खालामबाय ओमफ्राय बिनि उनावसो आङो रेडि जादों आरो लोगोफोर नै दिनै मोनायाव डिस्टार्ब खालामथारदों बियो माने लोगोफोर उन्दुनायनि सिगां जोंजोंनो थाफाबाय थाबाय नालाय ओमफ्राय जेब्ला गाव उन्दुयो होनब्लासो जोंबो उन्दुखादों आरोना ओमफ्रायहाय मा जाखो 4:30निफ्रायनो गाबबाय थाबाय बियो माने जोंजोंनो थायै थायै गेलेबाय थानाय नालाय लोगोफोर ओमफ्रायो हायासैना उन्दुनो हायासै जोङो ओमफ्राय बाहेरायाव दोनदों आरोना गावनि गावखौ दोनग्राखौ लांनानै बाहेरायाव दोनहैदों ओमफ्राय बेवहाय माने फुटमेट खोबनानै होदों आरोना लोगोफोर गोजाङाखै ओमफ्राय सिरि उन्दुदों आरो दासो सिखारदों 10ता जालायबाय लोगोफोर दासो सिखारदों आरोना ओमफ्राय बारा देरि खालामलाबाय थाला दसे बेरायहैनोसै आरो जों ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा बिल्लिखौ लाबोफाबाय माने पिंकिखौ लाबोफाबाय आरोना पिंकि नङाबानो फैबावा आसलथे फोथाराव एसे बेरायहोनो आरोना लोगोफोर बबेजों ओंखारनो जोंनि फिल्ड थ' बेयाव नङा बेयाव थाबायनाय नङा बेयाव फै बेयाव भलिबल गेलेयो नैबाव लोगोफोर बैयाव ससे बैयाव आदार दौनांगौमोन दासो सिखारदोंमोन पिंकि चलो भागो फिल्डआव फैबाथाय बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर एकदम खुला जायगा नालाय फ्रेशनो चलो पिंकिया गेलेनो रोंबाय लोगोफोर मोनायावबो गेलेबाय थादों आरोना मोनायावबो गेलेबाय थाथारदों एकदम बारखोली एसे सोलोंगासिनो दङ आरो दिनै एसे गाबोन एसेनो लोगोफोर नायदो नै जोंना फिल्डआ बिराद मोजां देनां न'आव लुफैजोब्बाथ' गैबावलासो आरोना बेबायदि खुला जायगाखौ मोननाय नंला लोगोफोर दामा थिथारा जागासिनो दङ आरो खुला जायगा लोगोफोर खुला जायगा नैबे गोदान बिल्डिं लोगोफोर दाखालि थाफैबाय आरो गोदान बिल्डिं बै जोंनि बर'नि फावखुंगुर एक्टर लिंसार बिथाङा बै बिल्डिं सेरजोंनो बिथांनि न'आ आरोना लिंसार एक्टरनि न'आ बै बिल्डिं गोदान सेरजोंनो थांनांगौ आरोना लोगोफोर ससे थांबाथाय मोनो आरोना ओंखायनो बिथांनि मेक्सआबो नैबे फिल्डआवनो फैबाय थायो जिहेतु दाखालि लोगो मोननाया आरोना लोगोफोर जायफोर आंनि ब्लगखौ नायदों नोंथांमोना नुदों जानांगौ आरोना बेनो लिंसार एक्टरनि मेक्समोन आरो लोगोफोर ओइ मामा आजाव फैदो फुजा होखांबाय स्र' मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोरानो थान्दा सान्दुङानो गैया ओमफ्राय फारसेथिं जि जोमबो सुनांगौमोन आद्रा जानानै दं थ' फुंनि खामानि मावनानै मेंनायबो मोनबाय दिनै सुनाया जागोन ना जालाथाय काम गासिबो न' जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै गासिबो न' जाजोब्बाय नैबेखौ बानायगासिनो दं आरोना फिसाजोआ माने बिल्लिखौ फिल्डआव बेरायहोनो होननानै बुंबाय थानायखायथ' फैनाय जाबाय आरोना लोगोफोर मोसागोन
मोसाला रील्स बानायला तुम्हारी मर्जी दसेल' थानानै थांगोन आरोना लोगोफोर थान्दाबो मोनबाय माथो पिंकिखौबो दसे बेरायहोबाय बिराद मानसिनि गोसो बोनो हायो आरोना लोगोफोर माने पेट्सफ्रा आरोना सैमाबाबो मावजिबाबो पेरटबाबो बिराद मानसिनि गोसो बोनो हायो थ' जोथोन लानायफ्राबो एकदम असे गावनि आंगो साननानै जोथोन लानांगौ जायो आरोना लोगोफोर बेबायदि आरो बिदिनो दिनै एसे जोथोन लादाव गाबोन एसे जोथोन लादाव माने गावनि आंगो बायदि मोनखायो आरोना लोगोफोर दाबो माने पिंकिखौ जों बिदिनो मोनबाय आरोना दा पिंकिया सानबेसे जाखो 31 1 2 3 सानब्रै जाबाय आरोना लोगोफोर पिंकिया जोंहानाव लोगोफोर जों बेरायखांबाय थांनोसै पिंकियाबो एसे गोजांबाय आरोना लोगोफोर नै पिंकिया गोजांबाय ओमफ्राय थांगासिनो जोंबो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय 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 सनाफोर बाय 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 पिंकी बाय बाय अल' जों थांबाय थानोसै अब्ला भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना